चेनेलावहाय आङो नुजाफैदों नोंथांमोनजोंहाय मोखां देखायफैदों बिथांनि चेनेलावहाय नोंथांमोना बिथांनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरो बिथांखौ सापर्ट खालाम। आंनि भिडिअ नागिरै नोंथां रायजो राजाफोरनिसिम आं मोनसे फोरमायथिनो सानदोंदि माने बेनो जाहैबाय माने आंनि सासे लोगो माने नोंथांमोना बे मानसिखौ सिनायखागोन बेनो जाहैबाय इउटुबार सासे इउटुबार आरोना बेयो जाहैबाय माने बेंगलराव थायो दा बेंगलरनिफ्राय बिथाङा नै जोंनि चिराङाव फैनाया बावाखै दा बयजोंबो सिनायजानाय सासे मुंदांखा माने बे जाहैबाय बेंग्लाय नार्जारि आरोना दा बिथाङा जाहैबाय न'आवहाय दंफैयो बे जाहैबाय गोबाव समनिफ्रायनो बेंगलराव दंहैयोमोन दा बेंगलरनिफ्राय बियो फैदों ओमफ्राय बेजों लोगोसे आं दिनैहाय बेंटलावहाय बेखौ लोगो मोनदों बेंटलाव जों कन्टेक्ट खालामनानै जोङो लोगो मोनफिनबाय माने बेजों आंजोंहाय गोबाव समनिफ्रायनो जों लोगोलाय खालामो आरोना माने लोगो मोनलायबाय थानाय जाया बेबोथ' बेंगलराव थायो आंबोथ' बेयावनो जेनेबा जोंनि जायगायावनो आं थाबाय माने लोगो मोनलायाखैमोन ओमफ्राय दिनैहाय जोङो कन्टेक्ट खालामनानैहाय दिनैहाय बेंटलावहाय जोङो बेजों आंजों लोगो हमबाय ओमफ्राय बेजों लोगोसे जोङो साहा इरिफोर लोंबाय ओमफ्रायहाय माने साहा लोंनायफ्रावहाय भिडिअखौ खालामनो जायाखिसै आरो आङो ना दा ओमफ्राय बेंटलावहायखौ लोगो मोनफिननानैहाय माने बेयो जाहैबाय बेंग्लायखौथ' नोंथांमोनानो बयबो सिनायखायो जेनेबा आंथ' दासो जाखांफुनाय दासो दावखोलांगासिनो दं नोंथांमोना दासो मोनथाम मोनब्रै माबानानै भिडिअ खालामनो दिन्थिगासिनो दं आंथ' बांद्राय इसेबां एक्सपिरियेन्स नङा बांद्राय रोंजोबाबो दा बिनिफ्राय सोलोंना लानांगौ आंहाबो गोबाङै दं आरोना दा बेंग्लाया जाहैबाय जोंनि बेंटलाव फैनो हादों माने बे जाहैबाय बेंगलराव थानानै बियो माने जोंनि बर' माहारिनि गेजेराव जेनाखि बि गार्लस होननायखौहाय बियो जाहैबाय सिनायथि होदों आरोना बे जेसिबि सालायदोंमोन ना बेखौहाय दा माबाया बेंग्लाया जोंनि फंबाया बेयो जाहैबाय बिसोरखौ सिनायथि होदों दा बिसोरनि थाखायनो बिसोरो बुहुत मुंदांखा जादों बिदिब्ला आं बेंग्लायखौ आंनि खाथियावहाय नोंथांमोन देखायनोसै नै नायदो बिदिब्ला बेंग्लायखौ आं नुनो हेलौ रायजो राजा नोंथांमोन नुजाफैबाय दिनैहाय बेंटल बाजाराव ओमफ्राय दा आङो नैबे शिबनाथ मिस्टार शिबनाथनि थाखाय नोंथांमोननि सेराव फंनैसो बाथ्रा बुंलांगोन दिनैहाय शिबनाथ बड' इउटुब चेनेलावहाय आङो नुजाफैदों नोंथांमोनजोंहाय मोखां देखायफैदों बिथांनि चेनेलावहाय नोंथांमोना बिथांनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरो बिथांखौ सापर्ट खालाम जौगाहो नोंथांनि जोबोद गोनांथि नोंथांनि अननायनि गोनांथि बेनिखायनो आं नोंथांमोनखौ खावलायो जायफ्रा आंनि नायगिरिफोर नोंथांमोनखौहाय आङो आंनि गोसो गोरबोजों खावलायो बिथांनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरो सापर्ट खालाम बिथांखौबो जौगाहो बिथाङाबो आस्थे आस्थे मोजां भिडिअ लालांबाय थानो हानाय बायदि आरो नोंथांनि सेरावहाय लाबोनानै दिन्थिबाय थानो हानाय बायदि आङो आसा खालामो दा बिथाङा मोजां लाबोगोन नोंथांमोननि सेरावहाय दा बिथाङा जाखांफुनाय होननानै बुंजायो दासो सुरु खालामजेनदों होननानै बुंजायो बेनिखायनो नोंथांमोननि सापर्टनि जोबोद गोनांथि आं बेखौनो आंनिफ्राय खावलायो आरो नोंथांमोननिसिम मोनसे फोरमायनो सानबावोदि माने आङो मोनसे दंबावो माने ब्रादारा बावदों जानो हागौ माने आंनि इउटुबाव जाहैबाय शिबनाथ बड' चेनेल ओमफ्रायहाय फेसबुक पेज आं खालामो बेयाव आं बांसिन भिडिअ हगारनाय जायो बेनो जाहैबाय शिबनाथ ट्रेभेल्स मोननैखौबो सेम लादो नामखौहाय शिबनाथ ट्रेभेल्स मोनसे फेसबुक पेजाव आं मोनसे जाहैबाय इउटुबाव जाहैबाय शिबनाथ बड' चेनेल आं फेसबुक पेजाव बांसिन सोलोंनाय जायो आरो बांसिना कमप्लिट जायो नालाय मोननैखौबो सेम लादो आंनिबो आलादाखा होनब्लाबो आंनिखौ मानसिफ्रा मिथिखासै नालाय नोंनिया गोदान दा बेनो आरो रायजो राजा नोंथांमोन दा नोंथांमोननि सिगाङावहाय बेफोरबायदि बुङो आरो दा जोङो दङ जाहैबाय दा आङो बिथांजों लोगो मोनलायदों जाहैबाय बेंटल हाथायाव बेंटल बाजाराव चिरां जिल्लानि काजलगावनि साहा थानाय बेंटल हाथायाव आं एसे देखायनि नै बिथाङानो जाबाय शिबनाथ आरो बेयो जाबाय बेंटल हाथाय नोंथांमोना आङो देखायदों बेयाव थाबाय बास स्टेन्ड ओरै थांबाय काजलगाव ओरै थांबाय थुक्राझार भुटान साहा बेनो आरो ओमफ्राय जों दा बेयावहाय लोगो मोनलायदों सानैजों माने बेंग्लाय ब्रादारखौ फंबायखौ माने जों गोबाव समनिफ्रायनो लोगो मोनलायाखै आरोना दिनैसिम जों बोसोर जाखोमोन 3 बोसोरनि बारबाय 3.5 बोसोरानो दोनदो जोङो 3 बोसोर 4 बोसोरसिमाव जाबायमोन बिथांजों आंजों लोगो मोननाया जों दिनै फिन खेबसे लोगो मोनबाय माने जों उन्दै समनिफ्रायनो बिजों आंजों लोगोखा आरोना बेजों लोगोसे सासे इउटुबार दंबावो नोंथांमोना जि बिनि भिडिअखौ नायबाय थायो बेनो जाहैबाय मिनिया बर' बे जाहैबाय बर'नि सासे मुंदांखा बेयो जाहैबाय मिनिया बर' बिथांखौबो आङो आंनि माबाखौहाय दिन्थिनाय जाबाय दा नोंथाङा मा बुंनो सानो एसे बुंना होदो आंनि माबाखौहाय जोबोद गोजोननाय थाबाय ब्रादारनि चेनेलाव फैनो मोननानै दा जोबोद गोबावसैमोन एक्सुवेलि बांद्राय गोबाव नङा थांनाय मानफ्रावहाय डिसेम्बर जानुवारि मासाव जोङो आइ पवालि
पिकनिक स्पटआव लोगो मोननाय जादों ब्रादारजों आंजों ओमफ्राय दा बिनि नेक्स्टनिफ्राय लोगो मोननाय जायाखैमोन दा दिनै 2 टाइम्स बेंटल बाजाराव लोगो मोनदों दा आङो खावलायहरनो जायफ्रा सापर्ट खालामनो गोसो ब्रादारनि चेनेलखौ थांनानै मा चेनेल होनदोंमोनलाय शिबनाथ ट्रेभेल फेसबुकआव आच्छा औ इउटुबाव चेनेल बड' चेनेल औ बड' चेनेल ने बे बड' चेनेल इउटुब चेनेलखौहाय नोंथांमोना सापर्ट खालामलायनो हागोन लोगोसे बिथांनिखौल' नङा आंनिखौबो सापर्ट खालाम आं बेखौनो बर' रायजो राजानिसिम खावलायहरनाय थाबाय बेनो आच्छा बिदिब्ला नोंथांमोननि सिगाङाव बेनो आंनि फोरमायनांगौ माने इउटुबार सानैखौ आं दिनै लोगो मोनबाय मिनिया बर' सासे बेजों लोगोसे बेंग्लायखौबो लोगो मोनबाय दा नोंथांमोननिसिमबा आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौबो साबायखर हरबाय बिसिनोसै आरो दोनथ'नाय जाबाय बाय बाय